48 करम सराबाई खबजाक आमचाई किटिंगै तिप्रा मथानि कप्लाइनि मिसिल संजाजाखा तिप्रा मथानि बिजय मिसिलो मानजाखा एमले पलदांसु गजा कर्म आबिल शिलै तंथगलाइजाक तिप्रा मथा कक्तिसालो 48 करम सरानि तिप्रा मथानि बातायनाय पलदांसुनि कप्लाइनि मिसिल संजाजाखा आमचाइनि खातुमा कैंडिडेट कप्लाइ इंमाबाय तंथगलाइ लोकोरंनि मांफलि कासाका कक्तमा थुमनायरंनि बसकांगो कप्लाइ कैंडिडेट पलदांसु साका आबो अंखा थानसानि मारि कप्लाइ तै थानसानि पालि थुंमु बसकांनि सालो थानसानि बिसिंतै तेबो हामक्राय तै तंथगमुं फाइनै हिनिबो साका लगे माने बेलायनो खा तंथगना कक जों सेकेंड लार्जेस्ट पार्टी अफ त्रिपुरा माने बागै 48 करम सरानि बिसिम बबो थायो तिने थाङै बिजय मिसिल खायजांनाय तीन विक्ट्री रैली खायजांनाय करमसरा 82 माइल्स एसके पारा मासली बाहाय मा दंखा जे नों दिनै निने थायो हायकम निन जागावो जे बिजय मिसिल लुकराव कुथुमै फायमाने बिसिंतै अब थानसानि कालार तिनी जे नुगुइ दंमोन थानसानि कालार अब हाय तंथक चिनी 48 करमसरा 70 इयर्स कुनो दिनों याको रीजनल पार्टी हाके पाये जत मिलिवै थानसानो चबार नि उंखबा फाइट खाले माने बादै हाके सारो तका सुंगमुं त्रिपुरानि नरकनि जे त्रिपुरा मोटा सेकेंड लार्जेस्ट पार्टी हिमनो आबनि यागलो जदि बुबाग्रानि इमान पुरा खानो तेबो माहाके बुसुदरति कप्लाइ तेबो माहाके नर खानि निवानसु जे तंथ तक तक माहाय बुसुदरनि सक्सेसफुल खानो जे दिमान जों तंथक माने आगिनसिम तंथकै फायो चिन त्रिपुरासानि कालचार जों तंथकै फायो विदाउट वायलेंस जों वायलेंस नो सपोर्ट खायानि बागै आगिनसिम हायके फायो फ्यूचर आव आमते केनो तंथक ब्यूरो रिपोर्ट खुंपुई।